थालांदो ओइ Hai Sumaina, माथो ada nulis tele, nunggu nulis tele dah. Kayak mana yang lain? हेलो गाइस लोगोफोर बे आंनि गोदान भिडिअनि सायाव नोंसोरखौ जोबोद गोसो गोरबोजों बरायहरबाय। नोंसोरो मिथिखाबाय जे जों माहा थांनो नागिरदों फार्स्टनि क्लिप भिडिअआवनो मिथिखाबाय जानो हागौ। जों दायो मोनसे बड' एलबाम नों आंनिखा शुटिंआवहाय जोङो थांनो नागिरदों। बेनिफ्राय बे एलबामावहाय एक्ट्रेसआनो जाहैबाय मिथिंगा नार्जारी, वान अफ माय फेभरेट एक्ट्रेस बर'नि गेजेराव। ओमफ्राय एक्टरा जाहैबाय निसिनाथ बर' उदालगुरि टाउननिनो। ओमफ्राय जे एक्ट्रेस दंना मिथिंगा नार्जारी बियो ना भिडिअ बिदिनो एलबाम एबा बिदिनो पिक्चारफोरनिफ्राय रियेलाव बहुद बिउटिफुल माने ज' मोजांखा। एक्चुवेलि ना आङो बर' एक्ट्रेसफोरनि गेजेरावहाय बेजों फार्स्ट टाइम फेस टु फेस मिट खालामनाय बिदि जाहैबाय आरोना। बेनिफ्राय जों दायो बेयावनो थांगासिनो दङ। ओमफ्राय बाद बाखि मानसिफ्राथ' जंहानो दंहैजोबखायोलाय दा जोङो बेयावहाय सानै थांगासिनो दङ। वेलकम टू माय यूट्यूब चैनल। मैं आज जा रही हूँ एक शूटिंग में, तो वहाँ पर एक बॉडो शूटिंग हुआ है, मतलब बॉडो एल्बम। वो तुम मेरी हो ऐसे ही कुछ। हाँ, यहाँ पर जो एक्ट्रेस होगा वो बहुत ब्यूटीफुल है रियल में। जो फोटो वीडियोस पर दिखता है वो ऐसा कुछ भी नहीं है, मतलब वीडियो में भी तो बहुत क्यूट और ब्यूटीफुल लगता है, फिर भी उसके ज़्यादा फेस टू फेस में बहुत अच्छा है, मतलब रियल में। सो आप लोग मेरी वीडियो को लास्ट तक देखते रहना, क्या क्या होता है, क्या क्या हो जाएगा। और मैं इस वीडियो को मतलब ये जो शूटिंग हो रहा है ना वो लोकेशन है मासबाट डिस्ट्रिक्ट है उदालगुरी, और मासबाट और लाउखीगुरी है उस गाँव का नाम। सब लोग देख लीजिए हमारा जो उदालगुरी डिस्ट्रिक्ट का जो क्या हमारा ये नेचुरल मतलब लोग को देखिए। जोङो बेयावहाय बड' एलबाम जो नों आंनिखा बे शुटिंआवहाय थांनायनि लकेशनानो जाहैबाय मासबाट ओमफ्राय लाउख्रिगुरिनो जाहैदों आरो। ओरैबायदि मोजां जायगा बाब्रे नायबाथाय थाथावथाव थाबाय थाथावथाव आरो। ओमफ्राय जोबोद थान्दा माने कुल आरो मोजांथार जायगाया। ओमफ्राय बेयाव जों थांगासिनो दं। स' नोंसोरो नायलांदो माबायदि जायो शुटिंफोरा। ओमफ्राय मा बुंबावनो, ओमफ्राय आङो मोनसे खोथा बुंबावनो, मानसिफ्रा बाग बांद्राय रायलायबाय थाब्ला मोजां मोना, बेखायनो आङो बे बाग रायलायनायखौ दोनथ'नोसै। स' नोंसोरो नायदो। ओमफ्राय अखा लोगो मोनदों जोङो लामायाव, अखा लोगो मोननायाव जोङो हेलमेटखौ खुलिनानै लानो गोनां जाबाय, मानो होनना हेलमेट होननानै खर'खौ लानाया इम्पसिबोल बायदि मोनदों आरोना, बेखायनो जों खुलिनानै लाबाय आरो। ओमफ्राय स' नोंसोरो नेगेटिभ माइन्ड साननाङा, स' नायबाय थादो। तो हम लोग यहाँ पर जा रहा था तो रास्ते पे बारिश मिल गया, तो वो बारिश की वजह से हेलमेट जो हम लोग यूज़ नहीं कर पाए, तो वो थोड़ा प्रॉब्लम होता है ना बारिश में जो हेलमेट लगाने से, मतलब आप लोग पता है या नहीं मुझे नहीं मालूम, तो प्लीज़ नेगेटिव माइंड मत लो। और हम रास्ता बहुत ख़राब था, और वो रास्ता मतलब जो हम लोग जा रहे हैं ना लोकेशन वो बहुत दूर है, वो मतलब अंदर है। जोङो
जे जायगायावहाय लकेसन लानो थांदोंना तामाम गोजानखा भैरबकुन्द गरायमारि टु माजबाद बेबो रौताथिं बेसेबां गोजान बापरे आयो ओमफ्राय हम लोग जा रहे थे ना जो हमारा गाँव है भैरवकुंड नौवान गौराईमारी से माजबाद तक हम लोग जा रहे थे स्कूटी से तो हम बहुत हार्ड हुआ है। अभी इस रास्ते को देखो ना, इस रास्ता बहुत अच्छा है और यहाँ पर ना मन है मेरा बहुत ज़्यादा फ़ोटो खींचने का, लेकिन एक दोस्त नहीं आया था ना इसलिए मैंने फ़ोटो नहीं लिया क्योंकि एक दोस्त है मेरा फेवरेट मतलब उसके साथ मैं वो फ़ोटो बहुत अच्छा खींचता है ना तो इसलिए मैं उसके साथ ही खींचना चाहती हूँ। और हाँ नैबे जायगायाव आङो 1000 फट' लानो लुगैखादोंमोनब्रा आयौ ओरैबादि मोजां केमेरायाव मोजां नुवाखै थारमाने केमेरानि क्वालिटिया मोजां नङा नालाय रेडमि मबाइलमोन आरोना बेखायनो मोजां नुवामोन ओमफ्राय रियेलाव ओरैबादि मोजां नुयोना बापरे दा बुंखासै आरो थांबाथाय फैनो बालायलायो ओरैबादि मोजां जायगा आरोना ओमफ्राय बिदिनोसै लोगो गैयाना लोगो माने आङो सासे लोगोजोंल' बिराद मोजां फट' लानो लुगैयो ओमफ्राय बेलेगजोंहाय मानोबा बोरैबा बानाय मोनो आरोना आङो बेखायनो आं फट' लानाय जायासै गांसे फट' गैया आंनाव नेक्स्ट टाइम फट' लानो थांगोन र' ओमफ्राय नै दे नोंसोर भिडिअखौ नायबाय थादो स' बाय बाय। 진짜 장난을 잘 해. 라피바리! 와, 저거 신나게. ओरैबायदि मोजां मानसि दं बिसोर गामियाव जोङो माने लावख्रिगुरि थांनाय लामाया माथिं होननानै जों कनफिउज जादोंमोन माने बेयावहाय माने लामा क्रस मोनदोंमोन नालाय ओमफ्राय कनफिउज जादोंमोन बेयाव जाना सानैसो सेंग्राफोरा गोजाननिफ्रायनो सिदा थां होनना बुंबाय आरो जोंखौ बोरै मिन्थिखो बिसोरो लावख्रिगुरियाव थांगोन होननानै मिथिला आरो ओमफ्राय जोङो सिदा फैबाय ओमफ्राय मानो होनोबा सिंथिंनि सेंग्राफ्रा माने एदावलि गैया आरोना डाइरेक्ट सिरियास मुडाव थायो आरो जोबोद मोजां आं बिराद गोजोननाय मोन्दों मानो होनोब्ला
बेलेग सेंग्राफोरबायदिबाथ' एदावगौसोमोन नाथाय बिसोरनि साइडथिंनिया एदावनाय नङा एदावासै आरोना जोंनिथिंनियाबो एदावा खिन्थु किसुमान मानसिफोरा एदावो जाहैबाय आरो ओमफ्राय सिख्लाफ्राबो ओरैबायदि किउट बिउटिफुल दङ ना हाजो खाथि सोमखोर बिफां लाइफाङाव थानायखायसो मोजां जाखो ना माखो मिथिला आङो जा बिउटिफुल दंमोन सेंग्राफ्राबो जा हेन्डसाम दंमोन सासे फसायबोबाय जायफोरा बे आंनि भिडिअखौ नोंसिनि साइटिंनि मानसिफोर नायदोंब्ला माजबाद साइटिंनि नायदोंब्ला सरि हा नोंसोरखौ आङो ट्रल खालामाखै नोंसोरनि साइटिंनि मानसिफोरखौ आं जोबोद मोजां मोनदों मानो होनोब्ला रावबो खोन्थानाय बायाखै आरोना खोन्थाजोबो ओमफ्राय जों दायो बिथिं थांसिगोन बिथिं लावख्रिगुरि थांनायनो जों थांब्रेफ्लांदोंमोन आरो सिदानो ओमफ्राय बिरग्लांनाय खानायजों बिरग्लांनाय फास्राजों बिरबायना थांनो गोसो जायो नोंजों नोंनि सेरे गनजालि सानफ्रोमबो नोंनि खाथि गनसुलि जेब्लाबो माने बिथाङा आंखौहाय बुंदों आरोना नों मानो फार्स्ट टु लास्ट मानो नोङो रावनावबो जेबो सोङाबो माने सलायाखैबो नाङो माने एक्सप्लेना आङो ना रावनावबो माथो होफ्लाङाखै माने सोंफ्लाङाखै बेनो गासिबो सोंजोबदों बेनो फार्स्ट टु लास्ट बेनो सलायदों आरोना आं गाखोग्राल' बेखायनो माने एसे हेल्प लुबैदोंमोन आरो आंबो ओरैबायदि मानसि जाहैबाय हेल्प होस्रासै आङो मानो आं सलाया लंगारखाबायब्रा मिनिथावनानो सरि हो जों दायो बे जायगायावनो मोनफैहां जाबाय माने मा जायगामोनथाय डाइरेक्ट हाजो खाथिनियाबा आं लावख्रिगुरिखौल' गोसोआव थाबाय बेनिफ्राय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायदोंबा प्लिज अननानै जे लकेसनाव जोङो भिडिअ शुट खालामहैदोंमोन ना एबा जों भिडिअ खालामनो थांदोंमोन बे जायगानि गामिनि नाम बेखौ खोन्थाहरदो अननानै कमेन्ट सेक्सनाव थेंक इउ नोंजों खोथा रायज्लायना गोसोआ जाबाय फागोलि नोंजों खावनाब्लाबो थांथारगोन अनजालु सना नोंखौ सेनाब्लाबो लांथारगोन अनसुलि सना नोंजों खावनाब्लाबो थांथारगोन अनजालु सना नोंखौ सेनाब्लाबो लांथारगोन अनसुलि सना थालांदो ओइ Hai, Sumaina. Mata Ada ko. mesti ni. Bang mesti dah. Gusto kayo maghangay. Like
Không. Thank you so much. बेनोमोन जोंनि रुला बेयावहाय आंखौनो बांसिन मटि नुदों माने साइज गैयि नुदों आरो आमिनो ओंखारबाय आंनि भिडिअखौ नायनानै एन्ड थेंक इउ फर वाचिं माय भिडिअस मिनिना दे बे भिडिअ रिलिज जाबा आंखौहाय आं आंनो मटि साइज गैयि अमा माखा थेंक इउ सो माच I mean, 이게 뽀송 사타라 싫어.